Tini srangsal fungni damjar hayake ata tamani jorani simi almarate omorpur thangmani lama lahar kasulakha Rustom barini simi Chadirampara te Jadopara thangmani lahar hameni bagai. Exam tongole u jara jolia jara hingari ba. Sirga o gam tongole. Abon lagi na tabole lama wa ni ka tabole somosya chale. A kamini lokorok no laharo achuk laimani koktoma. Norok tini orot tam notai om heklai lahar ka sulaimani. जों अर कासंमानि कारण खांखे जे सिनि प्रब्लेम जे ताबो समस्या नुजागोनि कारण का जों कायसा करबो आर डेभलपमेन्ट खोजा पाटेश्वरी एडिसि विलेज जों दुर्गम एलाका हरिब्रतपारा तो चांदिरामपारा इंगाखे जों अबनि बिसिङाव जों खबनि जे सिनि सामुं समस्या जे इंगाखे जों ताबुक जे 2017 नि सिमिसिनि हरिब्रतपारा लामा सिंजाकमानि ताबुक जरागबो सिनि लामा कोनो एक्शन करै जों ताबुक जराबो सिनि लामा ब्रिज ताबुक खयजाकमानि अ जागाबो कोनो सिनि सामुं ट्रेंनाय ताबो जरासनो कमप्लीट करियाको अबनि कारणे जों तिनि इंकांके अ रूल अमंखा चांदिरामपारा तो जादवपारा रसमनि पारा थांनाय अब रूलबो जे 2012 नि सिमिसिं मानि ताबो जराते कोनो फाइगेना फिनिशिं खेका तमा खेका ताबो हे थागै दङ अबनि कारणे जों तिनि साबाबिबाबे जों पारा जतन जों मिलिगै तिनि अ जागा जों रूप ब्लक होनो जों Aboni bising tin norok kamini ingai SDM video ni thane kono siblai he ka application yar jafar lakya. Isung jafar ka abo SDM sar video जों चिनि एल दारलुं सार तंखुनि जराबो जों याफार का चिनि SDM सार यारो Aborok tam chair honor no. बर जागाव सावो जे जों ऊपर महल जों नायनाय मत जेहेतु एडिसि सरकार एडिसि नि जे लामा उमि तमानिबा एडिसि न जों नायनाय हिने बरक जों कक सरकार अंका जों कसारते बरनि कब जों नायखा 1 बছর नायखा 2 बছর नायखा 3 बছর नायखा 4 बছर नायखा 5 बছर जराते जों नायखा ताबो जरा 5 बছर आनै से जों तै उमि तंगो Keba o jaga kebeng sabo ongna. O jagawo जों केबिं जों कुनो जागानो जों केबिंनानै जों कुनो ककरै जों कुनो जागाwo कायसा बुरुनो जों केबिंनानै अबो जों नाया सुदुसिनि मानथाय गागासिनि लामाना जों मानानि बागै अबो मेन जों लाङो जों कुनो जागा अबो केबिंमाना जों सायमिया जों SDM सारनोबो जों कुनो चाब्रिया भिडियोनोबो जों चाब्रिया सिनि मानथायनो जों माखांखासि जोंखा अबनि कारणे जों तिनि जवाब नायो सिनि लामा जे पहिलानि सिमि जे खालामनाय सिनि साब भिडियो आगेगा तुमानि अष्टगुरु सार बकावरै तुमानि क्लां थांजा दंगो एंगाखे नायनाय बत ट्रान्सफार होय थांखा अबनि परेखा 2017 को जे सिनि लामानो रोंनाय सिनि सार दिलीप देव बर्मा ब जागानि ट्रान्सफार होय थांखा जों बनो आपातत ताबुक जराबा बिनि जवाब जों नायो सिनि लामा जों 5 बছর जों जे गतना ताबुक जराबा हामिया जों माइरं माखा तेगे जों पद्रेपर जों हिङि थाना नांगो जों दुर्गम एलाका अबाहाके जों बास्तव बयन खलाय दंगो ताबुक जराबा जों न खलायनाय ताबुक जों खलायाखो अबनि कारणे जों जवाब नायो Tini norone sanmung kaibesuk sanmung tongmani. जों अ जागावो कांके जों 3टा सानमुं दङ कायसा कांके तुइ मेन तुइ नांगो जों कांके लामा जे अ लामा निमो ताबो कांके मियाखुर जरा फिनिशिं खलायका ताबो कोनो एक्शन करै 10 বছর काका कांके चिनि पारा कांके रुल एरपरे लामा अ जागाव सिनि ब्रिज दङ अ जागाव ब्रिज नायदि अ ब्रिज 2000 ठीक 17 नि सिमिसिं माने ताबो फनो नायदि अ जागाव जों गाहाम खैने जों अमक खैति बिजाब Nga tabuk suk jora hapangni bising te SDM hindang biding hindang rong no kuno kok kisa sapakya. Suno taksu jora bos जों borok जों no kuno jora kok sapayako taksu jora जों borok no nai singi tongo. Tini judi norong no kok kisa sapaji engka norok olahar bosuk jora tongo kasu jara. जों जे समायो जों चिनि जवाब नायो जों चिनि लामानो जों जे सुक जराबो जों खलायनानै कक रुगै जों थाया सक जरा जों अरनि चिनि अ जों जे स्टाइलनो जों रसाया Abai keno tini norok bolahar bai bolahar kasulai mani kok जों like. तिनि अमंका अंका जों अ जागा अमरपुर टु सिलासुरि रुट अमना जों कासगै दङ Anin sirimong. आनि सिनेमंका अंका थेराम त्रिपुरा पाटेश्वरी एडिसि विलेज हरिब्रत पारानिया